Yes. लाइक ये क्या है like, कौन सा ये प्लांटेशन है हाँ ब्रो हाँ। इसको बोलता है शायद राइस ट्री राइस दिस इज कॉल्ड राइस ट्री हाँ राइस ट्री हाँ ओके इससे ना हम चावल निकालता है क्या बात बोल रहे मतलब मायरों निकालता है मायरों हाँ वाओ मैन हाँ एक्शन ओके तो ये कैसे निकालते हैं राइस मायरों ओ हाँ या इसको अरे हंसना मत आं बुंबाय थागोन ना इसको पहले हालोबाई करता है हालोबाई करने से हम खटिया गाड़ता है माई लेके तो छोटा छोटा माई वो इसको जो धान बोलता है ना उसको बाद धान गाड़ता है उसके बाद उसको बड़ा करने के बाद वो थोड़ा येलो कलर का होता है येलो कलर के बाद वो Likey. आयु मा जाफेरा आंनि केमेरा दिनै बिदि मोफ्लामलाबायखो आयु बोरै जाखो आयु जानाय नंला आयु बे फुसिगोनसो नामा मबाइलालाय आयु खारनांसिगोन Likey. Sabanayni zaro sikla megon besrana zanji sere gadai modo khanai rungbana nang khola gaman zenna nang jang khotha raizlaina nang khola gaman zenna nang jang khotha raizlaina gosoआ जाबाय फागोला नोंखौ खावनाब्लाबो लांथारगोन आं अनजालि सन Likey. Aina mulukni maya noगोर गोमोथाव सिमांनि नोगोरनो मुहिहायो बयनिबो Likey. इंराज बादि खानाय लानाय मोखां महर गन्थं नाब्लेब्ले सोर जाखो नंफ्लां गारदां गुमा गांगु बादि बाहे फुहे थाबायलांना मा नांजादों नोंहालाय एदावना दालाखौ नुबाखौ मेडामसो सानदोंमोन आं एलपि स्कुलनि नोंखौ जानो हागौ हाइ स्कुलनि दासो हमनो हाबाय आं अंगनबादि सेन्टारनि हेल्पारसो बि मा होनदों गंगारबादि खानाय लानाय मोखां महर गन्थं नाब्लाब्ला सोर जाखो सेंग्रा नोंलाय गुहां लंपेन्ट गानना आंखौ रायदावनाय आइया माथो गोथौसो जाहोगारबाय बेलाय डेन्सारसो सानदोंमोन आं सावथुन मुलुगनि नोंखौ Likey. नों आंनि नों फैदोना नों खाथियाव गोसो आंनि नोंखौ नागिरो नों फैदो नों अननायखौ होफैदो हास्थायो आं खाथियाव नोंखौ Likey. नोंनिल' खोथा बिलिरफै खोमायो नों रायदावफै खोमायो नों जाया माया आंनि गोरोबो बिखायाव अननाय होफैयो Likey. Likey. बावगोमायो मानो आं गावखौनो फाग्ला बायदि जायो नोंखौ साननानैनो गोसोआ नोंजों गोरबोआबो नोंजों महराबो नोंजोंनो हरजे सोरजिहरा Likey. लानानै दा बावगारलां नों आंखौ समायना नों आंनि जिउनि रजे
Likey लोगो बहमला फन बहलिया मा जाखो रजेनि खौराङा मा जाखो रजेनि खौराङा लोगो बहमला फन बहलिया मा जाखो रजेनि Likey हारसिङै माखौ सानफ्लाङो हारसिङै माखौ मिनियो हारसिङै मा बुंफ्लाङो हारसिङै आं सिरि थायो Likey बालें लें सिखोला हाबाब ले सिखोला थारैनो समायना बारा दाथांसै नोंलाहाय बिउटि पार्लाराव जारौ रौ मोखाङा सोलायलाङोब्ला हेन्डसाम सेंग्राखौ मोनगोन ना नंखाय जागोनबो नों साख्रि आवलाया नायफैगोन ना फिरायलांगोनबो मा बुंखो आंखौ नों माथो नुखो लाइमोन बैसो आंनि खुगा नांगोनबो महर मुस्रिदों आंहा कुवालिटि दं आंहा लेखा होननायबो दं पान्जाब मुथियाव जाम्बा डाक्टार इन्जिनियारजों जुलि जानायनि Likey Likey आं नागिरो नोंनिल' महर आं खोनायो नोंनिल' खोथा Likey दिल होबाय थारैनो आं सोरबा रजेनो प्यार जाबाय थारैनो सोरबा सेंग्राजों नों बुंनो हागोन ना नों खोन्था हागोन ना सोर जाखो बे सेंग्राया रावबो नङा नों रजेयानो रावबो Likey फेशन मडेलिं दिन्थियाब्ला गोदान मुगाजों गोरोबाब्ला सिख्लानि मोखांखौ रावबो नायफिना गारि मथरजों बेरायनो रावबो सोंगारा मोनगुस्लायनो Likey रेगे रेगां फासोराजों खानायनि गाबजों मिनिखैरो मिनिनायजों गुस्थिनि फावजों Likey